जेब्लाबो दुखुल' होयो आंखौ गारनाबो थाङा इनिफ्राय आंखौ मोजाङैबो थानोबो होआ आं आरो माथो बुंबावनो आरो हौवासो गोसथोदों ना पियासखौसो गोसथोदोंहाय जेब्लाबो गाबनांबायल' थानाय माथो बाद होदो बेफोरखौ लानानै गाबबाय थायो मा दा नै लोखि फुजा सफैलायबायना दिनै जा लोखि फुजा बेरायनो थांनांगौ अमा राजाखौ देखायथारनांगौ बे बेलेग सिख्लाजों बेरायनो हादोंना जोंबो बेरायनानै दुगि दुगि देखायनांगौ बिनि लामासेजोंनो एरायलांनांगौ जोंहाबो मिथिबाय औहाय दंफाव बिदिनो खालाममारनांसिगोन आंखौ बियो सोगाबाय थायोना र' दिनै लोखि फुजा देखायनासो गारगोन बेखौ औहाय नङालाय माथो टिट फर टेट गाबला आंबो दासो गोजोननाय मोनबायलै खिथु गुदुंआनो गाजोबलांसिगोन नामाब्रा माथो फ्राट फ्रुटलै फुजानि दिन होनबाथाय एकदमबारे खिथुआवसो जाहैजोबखायो सब जामिलाय खिथुआवसो मोनहैजोबगोन आरो उनावहाय खिनाय समफ्रावसो डिस्टार्ब लासिंसिं सोरहानिबा न'आव थांबाबो आलासि जानो थांबाबो एकदमबारे खिनोनो लाजिगुलायो आंहा सोरबा खोनासिगोन नामा होननानै मा बेलाय फ्राट फ्रुटब्रा गाबनाय शब्दफोरखौ एसे लासै जाबा हामगौमोनलाय मानो एसे फ्राट फ्रुटब्रा दै न'खायसो बारग'बायलाय मालायनि न'आव थाङोब्ला मा जागौमोन दा गोजोननाय मोनबायलै दासो बिबु बिला फिलु फिला ओंखारजोब्बाय बायदि मोनबायलां आयौ दिनैथ' लोखि फुजालै बे सोमस्रिखौनो लाना बेरायनोसै दुर्गा फुजायावथ' बेरायाखैसै बिजों गाब्लु गाब्ला बुलु बुलायलासो जालाजोब्बाय दिनै बिजों थांना बेरायफ्लानोसै र' गोसोफोरखौ एसे बुरखाना दोनसै दा फन हरना बावगारना थाग्रा बिजोंबाथाय खिखानायावनो दा गोसोखांनानै फन हरनोसै आं हेलौ सोमस्रि सना थैबाय नोंना सनाया आयौ मा गोरा गोराब्रा बिखा बिख्ला सायोलै बिदि बुंबाथाय मानो फन हरदोंनो आंनो हो मानो फन हरदों ना सिख्लाफोर मोनाखै लोखि फुजा बेरायनो बेनिखायनो आंखौ गोसोखांबाय ओइ सना एफा अननानै फन हरबाबो मानो जेखाय खबाइ हेबनाय बायदि हेबहरोब्रा हामालै नोंहा बै नोंनि दासो देलाय ना मा देलाय होनो हो बेखौ लोगो लानो हाया आंखौलाय मानो नांगौ नोंखौखि आंनिफ्राय आं गोजानाव दोननो हायो आरो नोंनो आंनि बिखा बिख्लो बिबु गासिबो संख्ल' थंख्ल' भान्दार सान्दार गासिबो नोंनो आंनि होमबालाय नोंखौलाय आं बोरै गाननानै थांनो हानो दे सना सानस्रि सिदा नोङो अमा राजा नोंनि आखलखौ मिन्थियो जेबो गैला आङो खालि नों आंखौ थगायनायल' हो आं मिथिखायो रावबो सिख्ला गैयैखायनो आंखौ लोगो लाफ्लादों नङासै दाय बारा अनबाबो खर'सो देरो माथोलै अनजामारालै हिनजाव जाथिखौ अनबाथाय दुगियानो बाराद्राय अनना लिरनायखौ अनना लिरनाय बायदि मोनथारदोंना नोङो मा जाखो लाजिदों नामा हो लाजिदों लाजियाखै थाङोबा थां थाङाबा थालै माथो गोरा बुंलायखोलाय आङो बुरखायबाय थानो आं रोंलायलाङालै खेबसे मोजां रायलायनोनो रायलाय नङाबा थिग गैयालाय आंजों मालाय सिख्लाफोरखौसो बुरखायनो रोङोलाय नोंलाय आंखौसो रोङा दा नोंजों नांलायबाय थानो सम गैयालाय आंहा लोखि फुजा दा बेरायनो थांनांगौ ओंखाराबा था नोंजोंलाय आंबो थांनो मोननि गाबाखै दा आंहा थांगोन लोगोफोरजों नोंहा सोरजों थांनो थां उना आंखौ दाय हमना खिन्थु लोगो लायाखै मायाखै होननानै नोङो दाय मावनानै दाय हमजानोबो बायो इदिबालाय मानसि दाय मावना लाबाय थायो नोंलाय मानसि सिख्लाफोरसो बेरायबाय थायो नोंलाय हाबाब्लाय सिख्लाफ्रा फैनानै खाथियाव दसे हाय हेल' होनफैयो फुजानि सम लोगो मोनलायनाय जाखायो दसे रायलायनाय जाखायो बेफोरखौबो नों बेबायदि सानोना मा एसे दाउट खालामनाय हिनजावफ्रा नोंलाय थैजा नोंनि बाहानाफोरखौ मिन्थिखायो आं दोनदो नोंजों रायलायबाय थाला आङो नोंजोंसो आंबो रायलायबाय थानो इन्टारेस्ट गैया दोन बाल खन्था हिनजाव खियासो थाबथाजोब्बाय आंना खियासो ओंखारासै बाल हिनजावजों नांलायनानै ओमफ्राय अमा राजानि आखला फन दानलाय बावबाय मा एसे गाज्रि नोंखौ आं दिनै देखायनासो गारगोन आं आच्छा सोमस्रिखौथ' लोगो मोनखालानोसै बुगालिया बुगालायबाय बाद दे गार्लफ्रेन्डफोरजोंलाय सोर बेरायबाय थानोसै गोदान सिख्ला लाना बेरायनांगौब्रा उनाव हाबा जाखांबा बेरायनो मोननाय नङा बेनो सम जानानै बेरायना लाखानो मोजांब्रा बेलेग बेलेग सिख्लाफोरजों आच्छा दावसो देलायसो दाखालि घटना जाखांबाय दिनै खाथियावनो लोगो लानोसै नामा मा जाबावगोनलै सन्थला भाइ माथो जेथिंबो थालिर बिफांल' नुथारसै आंलाय लामाफोराव थांबाबो बहाबा थांबाबो थालिर बिफांखौल' लाइन लाइन नुथारसै माबा लाइन लाइन खिबु आंखौसो होसोबोनायल' मोनथारसै आं थालिर बिफांफोरखौ मानो जेनेबा साला सुवाद साला गयदा
गावनि जानानै बेसे फोरोंनांगौब्रा नोंखौलाय थालिर बिफांखौ मानो नुयो हा मानो नुयो बेखौबो मिथिया नोङो साला हिनजाव मोनालासिनो थैयोबा थालिर बिफां गायजायो बेखौ मिथिया नामा नों साला बुरबक जेबो मिथिया दैखरनि एम्बु हाय मा बिफां गायबाय थाथोंलै थालिर बिफां गायो ना खुसेर बिफां गायो ना जुखाम बिफां गायो आंहा मोनलोंबानो जाबाय बे जोनोमाव हिनजाव मानसिनि मोदोमखौ खेबसे दांनायनो मोनागौ माने थैयालां नोंहा हिनजाव सासे दांनायखांनायनि उनाव आंनो कार्टुनसे बियार होबानो जाबाय आरोना दाद साला मोसौ बांग्रा आयौ मोसौआबो बांग्रा थालायो बलदसो थायो दा मोसौआलाय दाद साला गयदा बुजिग्राया बुजिखायो समस्तार किले इसोरा काफि होननायखौ मिथियाखै नामा नोङो साला स्वाद बेनिखायनो सासेबो हिनजाव मोननो रोङाखै नों दासिमबो आच्छा आं हिनजाव मोननो रोङाखै ओमफ्राय नोंनालाय बोरो दिनैथ' लोखि फुजा मालाय बयबो जरा जरा बेरायहैनो थांदों नोंनाबोथ' हिनजाव थानाय मोनबा नोंबोथ' थांगौमोन ना आंजों बेबायदि नों रायलायफाबाय थानाय नङामोन ना साला आंखौसो होननो फैदों मा आंखौ जावदों नामा नोंखौलाय मा जावनांगौब्रा हाखरखा मानसिखौलाय ओइ मा उल्था उल्थालाय नांनोबा नांनो होनखा औ नांगोन फै नांनोबा ए आसोलफोर मा दावराव जालायबाय थादोंलै आच्छा नारजि बुदां नों फैबाय मोजाङानो जाखाबाय मानोलै ओइ नै सन्थलाया नांनो ओंखारदों बेनिखायनो जों सानैया नांनोसै नों रेफारि सुग्रा जा ए मा गोदाव सोरावलै मा नांनो ओंखारलाबायखोलै बे फुजा समावलाय दे नारजि बुदां नों रेफारि सुना होग्रा जाबानो जाबाय नांनो ओंखारदोंना बे स्वादा नांनो ओंखारमारदोंना नों स्वाद साला बमब्रमा दे आंबो गिया नों स्वादखौ ओइ खि जानाय गयदा साला नों आंखौ स्वादसो होनदों औ होनगोन आं हाजार बार होनगोन आं लाख बार होनगोन आं करोड़ बार होनगोन आं नोंखौ नों मानसिया स्वादखा स्वादानखा आइयाव एसेबां गोरा गोरा खोथा बुंदों ना नों आंखौ हा दे नांनोसै सिखाद जल्दि मानसिया मा गिगोन बायदि मोनदों नामा नों आंखौ फै खाथियाव दावबो दम दंबा हा मालाय सन्थला बमब्रमा बेफोरबायदि दावराव जालायनो नारजि दिनै आं फुल एन्ड फाइनाल खालामखाबाय दिनै आं सन्थलाखौ सेटेप खालामनासो गालांगोन आं नों साखि थाबानो जाबाय हा मालाय बमब्रमा एसे गुसु जाब्रा मा एसे गरमब्रा मानसिफ्रालाय ओहो नारजि बुदां दिनै बादा होथारनाङा जोंखौ जोंनि हालोदाव हेगारना हो दिनै नोंखौ नों बमब्रमाखौ खांख्राइ बाथोन देनाय बायदि दिनै देफ्लेजोबगोन आं बिखं सिखं गासिबो आइयाव नों आंखौ खांख्राइ बाथोन बायदि देनो ना आंसो नोंखौ नाफाम बायदि देग्लिजोबनानै औवा हासुं सिङाव सोनानै दोनगोन आं फै होमबा खाथियाव देफै होमबा आंखौ नाफाम बायदि नोंनो फैलाय आवगायग्रोबलाय दम दंबा खांख्राइ बाथोन बायदि देनो माथो नोंलाय आंखौ दम दंबा नोंनो सिगां फैग्रोना हायोबा नोंनो फैग्रोलाय हायोबा गिदों नामा खाथियाव दावबोनो नोंसो गिदों आंनि खाथियाव फैनो आयु थांफियै नै नाहरलाय सैमा बांग्राफोर अरलायलायगासिनो सैमा बांग्रा औहाय हांग्रिमोनदि बिसोरलाय अरलायलायबाय थानायानोसै आरो खामानि दामानि गैया माबा जोंखौबो दा अरलायलायनो हागौ माबा थांनोसै बहालै नानिमोन फुजायाव नामा औ फुजायाव थांनो ओंखारदों नुवाखै आरो जोंबो फुजायावनो थांनो ओंखारगासिनो दं नानिमोन दे थांग्रो नोंसोरो जिलापि नांगौबा जिलापि जाहोगोन मम' जानोबा मम' जाहोगोन बिलिन नांगौबा बिलिन होगोन दे मा नांगौ होजोबगोन दे होमबालाय नोंसोर उनाव फैबाय थाबानो जाबाय जों नेबाय थागोन थाफै दे आदामोन नेबाय थानो बागोन जोङो जागोन दे सनामोन नेबाय थाबानो जाबाय बमब्रमा नांगोना नांला माखौ नांगौमोनलाय बावगारलायबाय नामा बुलायनो नागिरनाया थै जाम्बा साला जि खोथायाव नांथाबबाय थानो नागिरोलै सिख्लाफोरा जोंखौ लिंलांनायखौ नुवाखै नामालै दोनदो बुलायनायफोरा उनाव जाबाय थागोन होमबा केन्सेलसो जालायबाय औलै औ उनाव बुलायसिगोनब्रा सिख्लाफोर लिंनायाव थाङाबालाय बेबायदि चान्सखौ गले गले मोनबाय थायाना थुदो ना मा बुङो नारजि बुदां नोंथ' जौ लोंहोखानांगोनलै दै सोलाबाखैलै आं बिदियाव आंहा नै हाफांमोना सोमसिमोना प्रग्राम दङनो आंखौ मानोबा थाखाय लिंहरब्रबदों आच्छा दे होमबालाय फुजा थिलियाव लोगो हमनोसै
आच्छा हाफां मा खालामनो नागिरदों सोमस्रियालाय सोमस्रिया मोसानो नागिरदों प्रग्रामाव टपिरामजों बिजों नाम लगायखाबाय मालाय मोसानोसैनो हनै एनाउन्सबो खालामबाय माथो नामखौ थुदो नायनोसै माबायदि मोसादोंथाय जाथसोलै मालानिफ्राय मोसाग्रा बेलाय सोमस्रियालाय थुदो नायनो मोनबानो जाबाय आरो दालाय बहा बेरायहैनो बेरायनानै मेंग्लिजोबनाय मोनदों माथो आथिं आखाइखौनो थ' बिदिबालाय मोसानायफोरखौनो नायलाबायनोसै बैथिंजाय मोसालायगासिनो माथो मानसिफ्रालाय मोसानायखौनो नायनोसै होनबालाय हनै बमब्रमा हाफांमोनखौबो नुहुरजोब्बाय बिसोरबो मोसानाय नायनो थांदों नामा थु जोंबो बिसोरजों थांफानोसै दानिया जोंनि गेजेराव मोसानाय जौस्रांखौ फैगोन सोमस्रि आरो टपिराम आखाइखौ हो रायजोफोर दासो जादों अ महाराजा देन्जार थारलै माथो फिल्मखौ मोजां नुस्कालदों माथो आंलाय र' भिडिअ बानायनि आं देलाय माबायदि भिडिअ बानायलाय नोंनि मबाइलखौ आं थुख्रा खालामाबा आंनि नामाबो महाराजा नङा आइ दे आंहासो दाय जालायबाय साला आखाइ नोंनि आथिं नोंनि जालायगासिनो ना र' टपिराम आखाइ आथिं दानस'जोबनानै समान खालामजोबगोन आं साला मोसागासिनोसो अन्थाइसो कपि हरसै नामाब्रा आंलाय है र' कन्ट्रल पाब्लिक दुलाय मोनजानो लुबैदों नामा गावसोरखौनो रमियो जुलियट बायदि मोनदोंना र'